गतना पर्यन्त अंजाकिया माहायके जे त्रिपुरा मथा ब्रमना कासुममानि जों स्राय स्राय साइमानखा बीजेपी बुसुक दालाल जोनुखा रेबुतिनि समय शेष रेबुतिते एमपि उंनानै नांलिया कारण त्रिपुरासा साइमानखा जे दिनो सीए बिलनि बागै त्रिपुरासारा गुलि जाफ्रु सारा त्रिपुरा राज्यआव जों प्रटेस्ट खालामदोंफ्रु बीजेपी नि एकमात्र एमपि चिनि रेबुति तिनियो दिल्ली थाङै तिनि बुट दगै सीए न पास खालायरनानि जों नुखा इयां चिनि त्रिपुरासारा गुलि जाय दङ बखाय तिनि अर पार्लियामेन्टआव मुनै चिनि त्रिपुरासारावनो बुथारनानि बागै तिनि सीए न तिनि बुट दमानि जों नुखा जों बना जों तिसामानि चिनि बुट बाय त्रिपुरासानि बुट बाय बतिनि एमपि जामानि किन्तु एकटा लामा एकटा उन्नयनमूलक सामुं तिनि जों त्रिपुरासानि एरियाखौ जों रेबुतिनि बिसिंति नुगिया तामरो माखाप कायसा लामा पर्यन्त रैकलांमा दिया तिनि तेसा साइ दङब एडिसि उन्नत खालामलिया एक बोसोर एमपि जावै नों त्रिपुरासानि बागै नों एकबार वान सका नों अब आंनि थानि कुइसन ना मुसुं जागौ तामनि होनबा त्रिपुरासानि बागै ब एरागे जों जेफ्रु ब्लक डेपुटेशन दफ्रु बसावो तिनियो जों ब्लक थाङै डेपुटेशन दना नांखा जों डेपुटेशन साबनि बागै र चिनि बुबाग्रा जोंनो 5 दिननि बागै फनो दै खाननानि बागै बिनि निजेनि पकेटनि रां बाय चिनि व्हाइट टेपनि बिसिंतै चिनि त्रिपुरा मथानि बिसिंतै पारा जों दै रोनानि चेंखा होइते पारा अब 5 दिननि बागै हाइफनो जों 5 दिन फनो चुबै फुरुका नों हाय रेबुति एमपि जावै एक दिन चुबै फुरुका चिनि त्रिपुरासानो अब आं क्वेश्चन खालायनो मुसुमचौ तिनि जों स्राय साइमानखा तिनियो एज ए एमडीसी जों अंगै जों एज ए एमडीसी अंगै चिनि सामुं जों बुसुक्तुखौ खालायमान जों चेष्टा खालायो चिनि त्रिपुरासानि बागै जों साइमानो चिनि त्रिपुरासागो चिनि एडिसिओ रांख्रै तिनियो हाइफनो चिनि बुबाग्रानि बिसिंतै जों गोबांमा जों तिनि सामुं खालायलेखा तिनि चिनि हस्पिटाल उंखा एपोलो हाइ डक्टर तिनि खेरांबार हस्पिटाल फायै चिकित्सा खालायनानि जों नुखा एत बছर जों नुगलिया जों ताबुं नुखा चिनि खुंफु एकाडेमी और फायै हजार स्टूडेंट जों तिनियो और एडमिशन लावै जों हस्टेलनि व्यवस्था खालायनानि बागै जों एकमात्र चिनि त्रिपुरा मथा वान सका तारपरे बसावो कुनु डेभलपमेन्ट नुगिया डेभलपमेन्ट जों फुलुंगा नागिया नायफैदि एडिसिओ बुसुक्तुखौ जों डेभलपमेन्ट खालायका हाइफनो चिन्तानि रां खैफनो आबनि बागै जों डेभलपमेन्ट सारा चिनि कायसा विजन दङ चिनि कायसा वानसुक मुं दङ अबुंखा ग्रेटर त्रिपुरा लैंड और ग्रेटर त्रिपुरा लैंड न माया साब चिनि त्रिपुरासा थाङै माया ताकुकते बुकुग्र आबनि बागै जों लराय मा खालायनाय चिनि बुबाग्रा सावो लास्ट फाइट चिनि रेबुति सावो लास्ट फाइट माने अपाति सेजुमै थांनाय आरे नों तंनाय दे रेबुति आगे नों सादि नों तंगै दे मान जदि अ लास्ट फाइट नों जदि फायाखै नों तंगै दे मान नों वान सुगै नायदि जों त्रिपुरासा ताबो कय पार्सेन्ट नुङै थांका नों बर दाइलग रगो जाति जनजातिर मते मिलन नाय हिनि मिलन बा जों अंगै दंबले 70 बছর धरे जों ताम खैकाबा चिनि जागानो जों जमिना याकारै जों बरंनो रखाबले तिनि दांगाफ्रुबो चिनि महाराष्ट्र चिनि अ त्रिपुरासानि जागानो जों बरंनो रखाबले तंगै तंबले किन्तु चिनि त्रिपुरासानि तामुंखा त्रिपुरासा ताबुक तामुंखा लामा ख्रै जागा मा दङो दै ख्रै जागा जों मा दङो जों दुख नाया दा आबनि बागै जों जरा सुखबायका जों चिनि समाजनो जों चेन्ज खालायनो नांनाय चिनि समाजनो जदि चेन्ज खालायनांखाय जों बुबाग्रानि बिसिंतिनो मा चेन्ज खालायनाय ग्रेटर त्रिपुरा लैंड जों सुनाम लायनाय आबनि बागै जों जुद्ध खालायनाय अ जुद्धबो जों फैनाय हय जों थांनाय अबनो लास्ट फाइट होनो अ लास्ट फाइट न जों जतबो पाल खालायै जों जबां खलनाय
coba angkolai sara Tripura राज्य जों कापिरोय जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड जों कबुफायनाय थानाय आगरतलानि गोबां नेतारक थानाय जों आओ एडिसि मायाफोरबो साका रक्त देब एडिसि हते देबना हनि गोबां मा साका ताबो गुसानाय हायफानो नों थैफोना रदि जेफोना खालायदि जिनि जे चबा त्रिपुरासानि चबा जे थानसानि चबा अ थानसानि चबा ना केवल लारलि माया दिल्लीनि हयते जोंनो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नानि बाध्य मावनाय अमनि बागै जों जत तयार दंदि जिनि बीसी इलेक्शन खा जिनि बागै खूब गुरुत्वपूर्ण अ इलेक्शन जों जितिरोय जों दिल्ली बर अभियान थांनाय दिल्ली बर अभियाननि बिसिंतै जिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड जों दाबि खालायलायनाय जोंनो मारनाय दिल्ली जोंनो मारनाय दिल्ली जुदि रियांगाय जिनि चबा चगला जिनि तिप्रासा खाकला बुयै जों सावो जों नांखाय थैरुनाय नांखाय जों बुसकांनो थाङो गुलि जानाय हायफानो जिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड जिनि बुसाबुति रंनि बागै जिनि चराय रंनि बागै जिनि भबिष्यतनि बागै जों रय गलांनाय अबनो जिनि कमिटमेन्ट अबनो जिनि उपाय अबनि बागै आनि खाजान ताकुते बुकुग्र आं ब्लाइक कलकक सागला आसंनो साना